दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बगाजुलि कमेडियान चेनेलनि गेजेरजों हगारनाय संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 12 खौ नायनो होननानै गोबाव समनिफ्राय नेनानै मैया नुबाय जानांगौ। स' बिथांमोना गोबाव समनि उनावब्लाबो मैया बे संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 12 एबा एपिसड 12 खौ हगारनानै होबाय। दा नोंथांमोना सोर दासिमबो नायाखै आरो सोरबाफोर नुवाखैब्ला थाबैनो बगाजुलि कमेडियान चेनेलाव थांनानै बयबो नायहैदो। स' आं दाख्लैनि भिडिअआवसो एसे बुंनानै होखादोंमोन बिथांमोना सम मोनब्लानो हगारना होसिगोन होननानै, आरो नोंथांमोनाबो गोबाव समनिफ्रायनो नेनानै दंबाय थाखायोमोन जानांगौ नायनो थाखाय, जायनि थाखाय गोबाङानो माब्ला हगारगोन होननानै कमेन्ट खालामबाय थादोंमोन। दा बिथांमोना सम मोनैखाय थाबैनो हगारनो हायाखैमोन। दा लोगोफोर जेखियानो जाया मानो नोंथांमोना सोरबाफोर दासिमबो नायाखैब्ला आंनि बे भिडिअनि डेसक्रिपसनाव लिंकखौ होनानै दोनखादों। थाबैनो बयबो नायहैनानै आरो कमेन्ट खालामोब्लानो जाबाय, जाहाथे पार्ट 13 एबा एपिसड 13 खौबो थाबैनो हगारो। मानो होनोब्ला नोंथांमोनाबो जाय पार्ट 12 एबा एपिसड 12 खौ नायखांबाय बिथांमोना फैनो गोनां एपिसड 13 खौ नायनो थाखाय एक्साइटेड जाबाय जानांगौ। बिनिखायनो बयबो कमेन्ट खालामथार, जाहाथे बगाजुलि कमेडियान चेनेलनिफ्राय पार्ट 13 एबा एपिसड 13 खौबो थाबैनो हगारना होयो। आरो सावथुनाबो जोबनायनि लामायाव फैखाबाय। दा गोबां मानसिफोरानो इन्डिं पार्ट एबा जोबनाय पार्टखौ गोबाङानो नायनो एक्साइटेड जायो। बिनिखायनो आसा खालामो बगाजुलि कमेडियान चेनेलनिफ्रायबो नेक्स्ट एपिसडखौ थाबैनो हगारगोन होननानै आसा खालामबाय। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, आरो सोरबाफोर चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बर'नि माखासे फैनो गोनां सावथुनफोर आरो मिउजिक भिडिअफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल अफ प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।